गिबि गिबियावनो आङो इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि दैदेनगिरिफोर मानगोनां सान्थिनि नायक प्रमद बर' सारखौहाय धन्यबाद होदों। जोंनि इउजि ब्रह्म सार, रोनग्रा नार्जारि सार, गबिन्द बसुमतारी सार बयखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरदों। बिथांमोना दिनै आंखौ फोथायनानै सराइबिल समस्तिनि बिजाथिखौ जे दिनै आंनो गथायदों, आङो जोबोद गावखौनो खाफाल गोनां सानदों। आङो मिजिंथियो जे आं जिहेतु थांनाय 20-25 बोसोर समाजखौ सेवा खालामबोदों, गरिब दुखिया रायजो राजाफोरनि गेजेराव थादों, जेब्लायबो मोजां खामानि मावनो नाजाबोदों। आं फोथायो जे प्रमद बर' सारनि जे थांनाय 5 बोसोरनि खामानि आरो आंनि हारसिङैनि जे समाज सिबिबोनायनि जे ट्रेक रेकर्ड बेखौ नायनानै सराइबिलनि रायजो राजाफ्रा आंखौ आशीर्बाद होगोन आरो आंखौ देरहाहोगोन। देरहाखाङोब्ला आङो सराइबिल समस्तिनि थाखाय जोंनि काउन्सिलाव रिप्रेजेन्ट खालामनानै सराइबिल समस्तिखौ जेरैबो बिथिङाव जौगाहोनायजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ सेवा खालामनो थाखाय आङो नाजालांगोन। नोंथाङा बिजाथिल' नङा, बिनि सिगां नोंथाङा इउपिपिएलखौ नोंथाङा दैदेननांगौ। बिनि सिगां रायजोफ्रा जुदि नोंथांनि इउपिपिएल दोलोखौ जुदि सापर्ट खालामबा माखौ नायनानै खालामो? जोङो जिहेतु थांनाय 4 बोसोर बड'लेण्ड ओनसोलाव सान्थि गायसनबाय, दिनैहाय मोनफ्रोमबो हारि माहारिनि मोनथायखौ जोङो मोनहोबाय। गासैबो हारि माहारिनि गेजेराव मोनसे मिलायलायनायनि गोरोबलायनायनि मोनसे थासारि सोमजिबाय, बयनोबो न्याय होबाय आरो दिनै जौगानायनि जे हार, जे जौगानायनि जे मोनसे थाखो, बियो गोदान मोनसे जांख्ला गाखोबाय बड'लेण्ड ओनसोलाव। गतिके जोङो गोजोन लाबोनाय, जाथि जनगोष्ठीनि गेजेरावहाय खौसेथि लाबोनाय, लोगोसेयै जोंनि बड'लेण्ड ओनसोलावहाय गोख्रैयै जौगानाय लाबोनायनि थाखायनो दिनै जोंनि इउपिपिएल हान्जानो भट होगोन। सराइबिल समस्तियावबो रायजो राजाफ्रा जोंनो भट होगोन आरो 40टा जे जोंहा समस्ति दं बिटिआरआवहाय, गासिबो समस्तियावनो प्रमद बर' सारनि हाबाफारिखौ नायनानै जोंनि साफ्रोमबो इउपिपिएलनि जे कर्मिफोर दङ, मावथिफोर दं, बिथांमोना जे रायजो राजाखौ सेवा खालामबाय, बेखौ नायनानै बयबो इउपिपिएल हान्जानो भट होगोन। 2025 मायथाइनि बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा सोरनि दोहौआव थांगोन? बे दोहौआ प्रमद बर' सारनि दोहौआव थांगोन आरो इउपिपिएलनि दोहौआव थांगोन। आरो जिहेतु नैबे 5 बोसोरावहाय सानफेरनो हायै, सिमां नुफेरनो हायै जोङो जे मोनसे थासारि सोमजिनो हाबाय, जे 40-45 बोसोर जोंनि बिटिआरआव बा बड'लेण्डआव गावजों गाव बुथारलायनाय दंमोन, बमा बारुद सिलाइ उग्रपन्थिनि समस्या दङमोन आरो बेयाव न' सावलायनाय, हारि माहारिनि गेजेराव दाङाबाजि, गोबां गाज्रि मोनसे थासारि दंमोन, बन्द'नि बेयाव हारिमु दंमोन। गासैखौबो फोजोबजोबनानै जे बड'लेण्ड ओनसोलाव दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव गोजोन गायसनदों, बेनि थाखायनो रायजो राजाफ्रा बयबो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होगोन आरो इउपिपिएलखौ गोबां बिबाङाव देरहाहोनानै हारसिङैनो सरकार दानो थाखाय मदद खालामगोन। नोंथांनि मावनाय थांखिखौ रायजो राजाफ्रा, साधारन रायजो राजा बुजिगोन ना? साधारन रायजो राजाफ्रा जेब्ला भट होयो होमब्ला जोबोद सानै हयै भट होयो। गतिके दिनै जिहेतु मोजां खामानि जादों, रायजोफोरनो दिनै न'खर न'खर थांनानै रेशन कार्ड हैदों, न'खर न'खर थांनानै अरुण'दय हैदों, दिनैहाय मोनफ्रोमबो मन्दिर मस्जिद गिर्जायाव आलारि सोरांनि 2 लाख रां मोन्दों। सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों 75,000नि 25,000 रां मोन्दों। जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव मोनफेरै हानि पाट्टा बा हा मोनफेरै जे थासारि दंमोन, दिनै 3,50,000निबो बांसिन न'खरफ्रा हानि पाट्टा मोन्दों बा हा मोन्दों। बेफोर गासैखौबो नायजोबनानै दिनैहाय इउपिपिएलनि ट्रेक्टर सावगारियावनो रायजो राजाफ्रा भट होगोन आरो प्रमद बर' सारखौ फिन खनसेबाव बिटिआरनि चिफ बानायगोन। सराइबिल समस्तियाव गोबां हान्जाफ्रा गेलेगोन, बेवहाय बिपिएफआबो गेलेगोन, बिजेपिआबो गेलेगोन, कंग्रेसआबो गेलेगोन आरो गोबां हान्जाफ्रा सराइबिल समस्तियाव गेलेगोन होननानै सानदों आङो। आं मोनफ्रोमबो हान्जाखौनो गावनि कम्पिटिटर होननानै सानदों। आं रावखौबो माने कम्पिटिसनाव गैया बा रावबो माने आंजों हानाय नङा बेबायदि बाथ्राखौ आं बुङा। मोनफ्रोमबो जाय बिजाथिया गावनि सुथ्रुखौ दुरबल होननानै सानो, बिनि जेननाया बेयावनो जागायबाय होननानै आं सानो। बेखायनो मोनफ्रोमबो हान्जाखौ आङो सिरियासलि लादों आरो बेयो जिहेतु गणतन्त्र हादर, जोङो गाव मा मावगोन, गावहा मा बिथांखि दं, बेखौ रायजोनि गेजेराव लांगोन, रायजोआ डिसिसन लागोन सोरनो भट होगोन सोरनो भट होआ। आं सानो जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल हान्जाया जिहेतु मोजां खामानि मावबाय, बिथाङा जिहेतु सासे गावनो माने सान्थिनि नायक,
आरो रायजो राजाफोरनि जेंना जेंगोनाखौ बुजिनानै गोबां खामानिफोर बिथाङा मावबाय दा बिथांनि दैदेननाय मोनसे हान्जायाव जिहेतु आंबो सासे कर्मि दिनै सराइबिल समस्तिनि रायजो राजाफ्रा बुजिनानै आंनोनो भट होनानै गोबां बिबाङाव भट होनानै आंखौ देरहाहोगोन आरो बिटिआर काउन्सिलाव गोख्रोङै गभर्नमेन्ट दानायाव बाहागो लानो मोनसे खाबु खालामनानै होगोन होननानै आं फोथायो। बिसिबां जौखोन्दो जों देरहागोन बेखौ बुंनाया दा थिग नङा जे रायजोनिसो मोन्थाय रायजोआसो बेखौ बुंगोन जे बिसिबां जौखोन्दो मोन्थाय सोरनो होगोन होननानै आं फोथायो आं गोबां जौखोन्दो भट लानानै सराइबिलनिफ्राय देरहागोन आरो प्रमद बर' सार दैदेननाय सरकाराव आं गोग्गोमै बाहागो लानो हागोन होननानै आं मिजिंथियो।